Jenaknya masih mending. Baru tuh ya Thank you. One goal, Ihiu. Ola. आराम से चलो बढ़िया बोलो 12 latih
Two goals, Ihiu clubs 2 goals. Ayo. One goal, Barungka. मेला टाइम दंलै सोफिननो हाबावगोन गरसेयालाय फैगौ बेला फैगौ
Gol Villar được lên. Habali, habay. Mungkin lu working. Hạp lạ. Masih sih aja nih. Guys, Sama prize distribution ceremony dongbawo. Sama kokohaयाव ओंखारनो थाखाय आं गुरै खालामहरनाय जादों। गेलेगिरि महरै सायख'जादों। बे सायख'जानाय प्लेयारानो जाहैबाय इउ क्लाबनि जार्सि नाम्बार 30 मुस्का नार्जारि। बिथाङानो दिनैनि बे फाइनाल खेलायाव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जाबाय। दिनैनि बे फाइनाल खेलायाव मुस्का नार्जारियानो बयनिख्रुइबो साबसिन प्लेयार महरै सायख'जानाय सासे प्लेयार। इउ क्लाबनि आरो बेजों लोगोसे ट्रफिजों लोगोसे जोंहा प्राइज मानि दङ। बे प्राइज मानिया जाहैबाय 1000। लोगोसे बे थार्ड प्लेस ट्रफिखौ मोननो हानाय जादों। मैया नारानाथाव जुजिनानै जथाय गेन्द्राबिल स्पर्ट्स क्लाबखौ टाइब्रेकारनि हिसाबै फेजेननानै देरहानाय जादों। दा बे हिसाबै
सायामाया क्लाबखौ आङो गुरै हांख्रायहरनाय जायो बे थार्ड प्लेसखौ आजावनो थाखाय आरो जोंहा बे थार्ड प्लेस ट्रफिखौ बिलाइगोन मंगल सिंह हाज'वारि डक्टर मंगल सिंह हाज'वारि आरो बेजों लोगोसे न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफ्राबो थाफानाय जागोन आङो मानगोनां डक्टर मंगल सिंह हाज'वारिखौ गुरै खावलायनाय जाबाय बिथांखौ बे डक्टर मंगल सिंह हाज'वारिनिनो फिसौज्लाखा दा फिसाया बिनि नामै बे ट्रफिखौ होनाय जादों प्राइज मानि दंबायो बे जाहैबाय 15,000 15,000 थेंक इउ सेगा बेखौ हमफादो औ देखो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम औ दे थेंक इउ हादों बे टीमानो जेननानै माबायदि मोनदों इउनियन स्पर्ट्स क्लाब स्पन्सरा बारा दुखु गैयाना बिथांमोनखौबो आङो गुरै हांख्रायहरनाय जाबाय जाहैबाय जोंनि दिनैनि बे जिहेथु गपाल चन्द्र बसुमतारी नामाव खेला होनाय दा बिथांनि आंगो बिसि जयन्ती बसुमतारी बिथांखौ आङो बे ट्रफिखौ दिलायनो थाखाय गुरैयै हांख्रायनाय जाबाय आरो लोगोआव जोंहा गावफोरनि माखासे सोद्रोमा दं आरो न'खरनि सोद्रोमाफोर दं बिथांमोनहा जयैनो बे ट्रफिखौ दिलायनाय जागोन आरो लोगोसे बे ट्रफिजों लोगोसे जोंहा प्राइज मानि दङ बेनो जाहैबाय 30,000 दा बे ट्रफिजों लोगोसे बे 30,000खौबो हरफानाय जाबाय बै उन्दैरा बुखुरा खामाल गरनायसो जिन्दाबाद